आरो दिनै जों जाम्बा जाना थानायनि सम नंला। बेनिखायनो खावलायदों बिटिआर सरकारखौ, नोंथांमोना जेबो मावनांला, रन्जन दैमारिमोनखौ उदां खालामनांगौ। जुदि नोंथांमोना हायाब्ला रायजो राजानो हगार आरो नोंथांमोना बेब'स्था खालामना होनांगौ रायजो राजानो। गुवाहाटिसिम थांनायनि खरसा पानि, गारि हमनांगोन, गारिनि थावनि गारि भारा बेफोरखौ नोंथांमोना खरसाल' खालामना हो। बास बर' रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर थांनानै आसाम सरकारनाव बिहैगोन बा भारत सरकारनाव बिगोन। जुदि मानियाबा जों बुफाय बुसि खालामनानैबाबो जों उदां खालामना लागोन। जोंनि मानसि जों उदां थानांगौ। दिनै बोसोरसे थांबाय इउपिपिएल सरकारा, आरो जों बेयाव नुनो मोनखाबाय जे बिथांमोना आन्दायदों। बर' गामिफोरा बा बर'नि न'खरफोरा बुलडुजारजों नाख्रुबनानै होजानाया, सिफायनानै होजानाया खननै जाबाय। आरो खननैबो दुखुनांथावना मोनसे जाथाय बियो। ओरैबायदि गाज्रि समयसा, गाज्रि बोथोरनि समाव बर'फोरखौ हिंसा खालामनानै बर'फोरखौ बेबायदि अयनाय खालामदों। हेल' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअ'खौ बानायनाय जालायबाय। दासान्दि बा बर्थमान जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे जारिमिना सोलिफुबाय थादों, आरो बेफोर जारिमिनखौ आं दिनै नोंथांमोननो खेंफोरनो थाखाय आं दिनै बे भिडिअ'खौ बानायदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन, अब्लानिया क्लियारलि बुजि मोनगोन। बर'फोरा 2022 मायथाइयाव टु टाइम बा खननैसै बर' गामिफोरा बा बर'नि न'खरफोरा बुलडुजारजों नाख्रुबनानै होजानाया, सिफायनानै होजानाया खननै जाबाय। आरो खननैबो दुखुनांथावना मोनसे जाथाय बियो। ओरैबायदि गाज्रि समयसा, गाज्रि बोथोरनि समाव बर'फोरखौ हिंसा खालामनानै बर'फोरखौ बेबायदि अयनाय खालामदों। आरो बेबायदि अयनाया दिनैनि दिनावल' नङा, बेबायदि अयनाया गोदोनिफ्रायनो जोंखौ बेबायदिनो खालायनानै जोंनि हा हुखौ सेना लानाया, बेबायदि फर्मुलाजोंनो बिथांमोना बा दावखाफ्रा बर'फोरनि बा ट्राइबेलफोरनि हाखौ सेना लादों। दिनै दानि जिथु स्कुल लाइफ बा कलेज लाइफ सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोर जाथायखौथ' जेबो मिथिया। गोदोनि जिथु गाज्रि जाथायफोरा जालांबाय, गाज्रि जारिमिनफोरा जालांबाय। खिन्थु दानि जिथु जाबाय थादों जारिमिन, बेखौ दा बयबो नुदों। दिनै बर'फ्रा गोबां आफादफोर दं, गोबां बिदिनो दैदेनगिरि लिडारफोर दं। बर'आ पलिटिकेल बा राजखान्थि गोहोबो दं, राजखान्थि लिडारफोरबो दं। थेवबो बर'फोरखौ दिनैनि दिनावबो अयनायखौनो खालामगासिनो दङ बा नासयगासिनो दङ। दिनै नोंथांमोना गासैबो नुखादों नङा होमबा ससियेल मिडियाआव। आं बेफोर जाथायनि सायाव आं फंनैसो बुंनो लुगैदों। बे बाराव मा खालामदों आसाम गभर्नमेन्टआ? बे बैसागु बोथोरखौल' नेखायो दै सुथुरा, बर'नि हेंथा गुबुन हारिया बैसागु बोथोरखौल' नेखायो जे बर'फोरखौ नासयनोबा बा माबा मोनसे खालायनोबा बबे समाव खालामनांगौ बेखौ दावखाफ्रा बे बैसागु बोथोरखौ नेखायो। दिनै जों नुनो मोनदों जोंनि बिटिआरखौ बिटिसिखौ सालायनाय बा बिटिआर सरकार, दानि जिथु खुंथाइ गोहोआव थानाय बिटिआरनि राजखान्थि गोहो बा राजखान्थिगिरिफोरा दिनैनि बे समाव बैसागोखौ कलकातायाव आरो दिल्लीयाव बारे बार बिथांमोना प्रग्राम खुंहैदों। आरो बिथांमोना बिथिं दिल्ली आरो कलकातायाव प्रग्राम खालामबाय थानायावनो दिनै जोंनि बर'फोरनि न'आ बा गामिया बा बर' हारिया अलखदाव गोग्लैदों। नाथाय दिनै बिथांमोना गुबुन रायजोआव बा गुबुन सिटियाव थांनानै, गुबुन नोगोरफोराव थांनानै बिथांमोना बेबायदि प्रग्राम खालायहैदों, रंजाहैदों, मोसाहैदों। नाथाय जोंहा दिनै बिथिं बर'फ्रा न'आ बायगासिनो दङ। दिनै आं बुंनो लुगैदों बिटिआर सरकार बा इउपिपिएल हान्जाया दा बिटिआरखौ दैदेननायाव
गोबां आन्दायदों बादि जों नुहुरदों। दिनै बिथांमोना 1 बोसोर बारलांबाय नङा होमबा BTC-खौ खुंथाय गोहोआव थानो मोननाया 1 बोसोर क्लियारलि 1 इयार बे जाना थांबाय। बिथांमोना बाजेट साजेट बिथांमोना 1 बोसोरनि थाखाय 600 कौटि रां भारत सरकार बा आसाम सरकारनिफ्राय मोनबोदोंमोन आरो बे 600 कौटि रांखौ बिथांमोना बाहायजोबनोनो हायासै। बोसोर बारलांबाय 250 कौटिनिबो बारा राङा आग्लायलायबाय। दिनै UPPL सरकारा बहा मा बानायनांगौ, दिनै गिदिर गिदिर लामा बानायनो नागिरदों, गिदिर गिदिर दालां बानायनो नागिरदों, बिथांमोना नागिरनानै मोनाखै जाहैदों, आन्दायदों। BTC-आव बेबायदि लामा गोलाव बा लामा गिदिर बानायनांगौ गोनांथियानो गैला। BTC-आव कालभार बा दालां गिदिर गिदिर बानायनांगौ गोनांथियानो गैला। जोबफ्रामबाय। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हानजायानो फोजोबना गालांफ्रामबाय आरो दिनै UPPL-आ बे फिसा बिला लामाफोरखौ बानायनो पसन्द जायाखैबो जानांगौ, बेनिखायनो थालांदों। दिनै बिथांमोना फैसा आग्लायदों, नाथाय ओरै रायजो राजाफोरनियाव लामा जायाखै, बहाबा दै मोनलोङाखै, बिदि कालभार मोनाखै, बहुद दंबावो। नाथाय बिथांमोना फिसा बिलाखौ नागिराखै, गिदिर गिदिर नागिरदों जानांगौ, बेनिखायनो थालांदों जानांगौ आरो बेनिखायनो फैसा आग्लायदों। दिनै बिथांमोना गोदाव सोराव बाजेट बनायदों। जों मिथिनो मोन्दों 1 कौटि राङाव कमिउनिटि हल न' गंनै बानायदों। बिदिनो उल्टापानि दैयाव सिखना जोहोलावनि मुसुखा बानायदों। बिदिनो गोबां आलबाल मा होनगोन नंबां जाबां बाजेट बानायनानै बिथांमोना BTC-नि फैसाखौ उरायनो नागिरदों। दिनै आं बुंनो लुगैदों, बे 1 कौटियाव न' गंनै कमिउनिटि हल बानायदों आरो बे न' गंनैया 30 लाखआव कमप्लिट जादों जाहैदों। होमबा 1 कौटिनिफ्राय 30 लाख माइनास खालामोबा बेसे थांखो? UPPL सरकाराथ' बुंदोंमोन, UPPL हानजाया बिसायख'थिनि सिगाङाव जेब्ला बिसायख'थिनि प्रसार खालामदोंमोन, बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन जे जों कारापसन थानाय सरकार सालाया आरो BTC-आव जेसेबां न'खरफ्राव जायनिनि न'खराव लाइमोनफोरा फरायनानै ओरैनो दं बिथांमोननो साकरि होगोन होननानै बे बिथांमोननि जबानमोन। दिनै नंगौ रायजो राजाया फोथायदोंमोन, बिथांमोना गमामायैनो आरो राजखान्थि बे BTC-नि खुंथाय गोहोआव फैमारबाय। दिनै बिथांमोना कारापसन गैयि सरकार सालायनो होनना बुंनाया दिनै बिथांमोना कारापसन गोनां सरकार सालायदों। बिथांमोननि गोबां ससियेल मिडियायाव भाइराल बायदिसिना जादों नङा होमबा, कारापसन खालामनाय बा पार्सेन्ट लानायनि खोथाफ्राव। दिनै बिथांमोना BTC-आव सफैनाय फैसाखौ बबे खामानियाव बाहायगोन, मा मावब्ला मोजां जागोन, बिथांमोना सानस'नो हायाखै, आन्दायदों जानांगौ। जों नुनाय मथे आन्दायदों। दिनै बिथांमोना 30 लाखनि जानो गोनां न'आवनो बिथांमोना जुदि 1 कौटि बाजेट खालामदोंबा, होमबा बियो सोमोनांथावना बाथ्रा नङा होमबा। दिनै सिखना जोहोलावनि खाम्फाखौ बानायदों उल्टापानियाव। दिनै जों जारिमिनावथ' मोनदोंमोन सिखना जोहोलावा आलायखुंग्रि दैयावसो थैदोंमोन आरो दिनै बिथांमोना बानायदों उल्टापानियाव। थारमाने बिथांमोना फैसाखौ बहा मा बबेयाव मा बाहायबावगोन, बहा मा मावबावगोन, बिथांमोना आन्दायदों। दिनै रायजो राजा दै मोनलोङाखै, रायजो राजा लामा मोनाखै, रायजो राजा दालां मोनाखै, बेफोरखौ आन्दायनानै दिनै बिथांमोना गोदाव सोराव खामानिखौ मावनानै फैसाखौ खरसा खालायनो नागिरदों। जों बेखौ नुदों। दिनै सिखना जोहोलावा सोर होनना बुङोब्ला, सिखना जोहोलावखौ बयबो मिथिखागौ नङा होमबा। दिनैनि उन्दै उन्दै गथ'फ्रा मिथिला जानांगौ, बे जारिमिनखौ फरायनो मोनला। थारमाने आसाम सरकारा जारिमिनखौ खोमालांगासिनो दङ, बर'नि जारिमिनफोरखौ। बेनिखायनो दानि जिथु उन्दै उन्दै गथ'फोरनि बा फरायसालिफोराव बेफोर जारिमिनखौ होनाय जाला। थारमाने जारिमिन थायोब्ला बर'फोरा मोनसे स्ट्रं बा हारिनि थाखाय नांग्रा बिदि उजियो जाहैदों। बेनिखायनो बे जारिमिनफोरखौ फोजोबदों दावखाफोरा। दिनै सिखना जोहोलावनि खोथाखौ आं बुंनो लुगैदों। सिखना जोहोलावा जाबाय आलायखुंग्रि दैयाव थैदों। बिथाङा बबे समनि खोथामोन होनना बुङोब्ला, जेब्ला ब्रिटिशफोरा भारतखौ कब्जा खालामबाय थादोंमोन। जोंनि भारतबर्षआव गोबां बिदिनो गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन राजा, गुबुन गुबुन रायजो दंमोन। बेखौ
कब्जा खालामबाय थानाय समाव जोंनि बर'नि गेजेराव बे सिखना जोहोलाव बिरआ जोंनि बिर सासे बर'नि बोलोगोरा सासे दावहा नांग्रा सासे बिर जोहोलावमोन बिथाङा ब्रिटिशनि आखायाव थैदों आरो बिथाङा थैदों आलायखुंग्रि दैयाव दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ आलायखुंग्रि दैखौ नागिरना मोनाखै जाहैदों बेनिखायनो उल्टा पानियाव बानायदों दिनै आं बेखौ खोन्थानो नागिरदों जे आलायखुंग्रि दैया बहा बावैसो सिगां 67थि खुंथाइ बर' साहित्य सभा जिथु 67थि खुंथाइ खुंदोंमोन बेयाव जोंनि भारतनि मानगोनां प्रेसिडेन्ट बा राष्ट्रपतिया फैनानै बुंदों तामुलपुराव बयबो खोनाबाय जानांगौ बर'फ्रा बबे बबे रायजोआव दं बिथाङा खोन्थादों नेपालाव दं बांलादेशआव दङ सिक्किमाव दं त्रिपुरायाव दं बेंगलाव दं मेघालय नागालेण्ड अरुणाचल बिदिनो गुबुन गुबुन रायजोआव दङ जाहैदों बे ओरैबायदिमोन जोंहा जेब्ला राजा दंमोन जोंहा जेब्ला रायजो दंमोन अब्ला जोंनि सिमामोन बेखिनिया जि जायगाफोराव खिथा जादों दायो जि जायगायाव बर'फोरा दङ बेफोर गासैबो बर'लेण्डमोन नाथाय ब्रिटिशजों लाजाखांनायनि उनाव भारतआ उदांस्रि जानायनि उनाव गासैबो हाफोरखौ गावगाय गोसो बायदि सिमा बानायना लाबाय आरो जों बर'फोरा गावनि रायजोखौ सिमा लाखिनो हायासै दिनैनि दिनाव बर'फ्रा गुबुन गुबुन रायजोआवबो बर'फोर दङ जाहैना दोङो दिनै बे आलायखुंग्रि दैया बहा दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै बे आलायखुंग्रि दैया जाबाय सोनाब बंग बा बेंगलाव दङ दिनैनि जारिमिनाव बुंनो थाङोब्ला बा कुइसन खालायोब्ला बुंनांगोन जे सिखना जोहोलावा बबेनि बर'मोन मोनसे कुइसन खालायथावना खिन्थु जों बुंनांगोन दानि समाव जे सिखना जोहोलावा बै समाव दावहा नांदोंमोन बर'नि थाखाय आरो बियो सोनाब बंगनि बर'मोन होनना बुंनांगोन दानि जारिमिनाव खिन्थु सासे बर'मोन बिथाङा बै समाव जोंहा मोनसेमोन बर' रायजोआ खिन्थु दानि समयसायाव जों गुबुन गुबुन रायजोनि जाना थानो गोनां जाबाय खारन जोंहा जोंनि बर'लेण्डनि सिमायानो गैला दिनै बिटिआर सरकारा आलायखुंग्रिखौ मिन्थिया जानांगौ आरो नागिरना मोनाखै जानांगौ बेनिखायनो उल्टा पानियाव बानायदों खिन्थु आलायखुंग्रि दैया जाबाय सोनाब बंगआव दङ दिनै बिथांमोना खाम्फाखौ गायसननांगौमोन सोनाब बंगआव बा आलायखुंग्रि दैयाव दिनै बिथांमोना बाहा बनायखो उल्टा पानियाव जाहैदों दिनै बे उल्टा पानियाव गायसननाय खाम्फाखौ उल्टा पानिनि ओनसोलनि बे आन्चलिक आबसु बा बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोर बाथौ सिबियारि समाजारिफोर बिथांमोना कमप्लेन खालायदों नाथाय कारना मा दिनै कारना जाबाय बिटिआर सरकारा बे 600 कौटिखौ बहा बाहायगोन बहा मा खालामबावगोन नागिरनानै मोनासै आग्लायलायबाय दिनै बिथांमोना बेनिखायनो गोदाव सोराव आलबाल खामानि मावलाबायनानै फैसाखौ माखासे उरायलाबायनो नागिरदों दिनै बिथांमोना बारे बार कलकातायाव दिल्लीयाव प्लेन गाखोनानै एसि रुमाव हटेल थाना गिदिर गिदिर हटेलाव एसि रुमाव रंजाहैदों बेफोराव खरसा खालामदों बेफोर फैसा मानि फैसा बेफोर जाबाय बिटिआरनि बा बिटिसिनि फैसा बर' रायजो राजाफोरनि फैसा दिनै बिथांमोना बै आग्लाय होनानै फैसाखौ उरायलाबायदों नङा होमबा इन्जय खालामदों बेखौसो जों दिनै नुहरदों दिनै बिटिआर सरकारा इसां दुरबलाव दङ बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा नुखाबाय आबाद मावोबा बिलाइ गांनै रज'बानो बेगरनिफ्रायनो बेरबाला जेब्ला बिलाइ गांनै ओंखारो अब्लानो मिथियोनो जे आबादा मोजां जागोन ना गाज्रि जागोन बे मोनसे काहाबात बुंगोन ना हिन्दीयावहा गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थानाय बा गोदोनि सान्थौगिरिफ्रा बुंनाय बाथ्रा बियो दिनै बोसोरसे थांबाय इउपिपिएल सरकारा आरो जों बेयाव नुनो मोनखाबाय जे बिथांमोना आन्दायदों आरो उनाव बिथांमोना हानायबो नङा दिनै जों नुनो मोनबादों ससियेल मिडियायाव जितु जोंनि बर'नि दानि सोलिफुबाय थानाय जारिमिन बिटिआर एकर्ड जानानैबो जोंनि मानगोनां बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे सेंग्राफोरा जेलाव थाफिननो गोनां जादों दिनै ससियेल मिडियायाव बुंदों जे रायजो राजाफोरा बरननांगौ रन्जन दैमारिखौ बिटिआर सरकारा बरननांगौ दिनै बिटिआर सरकारा बरननो हायाखै बे दुरबलता जों नुहुरखाबाय बेखौ आं खावलायनो लुगैदों बिटिआर सरकारा
रन्जन दैमारिखौ बा बेजों लोगोसे जेसेबां सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौ आरो जुदि खालामनो हायाब्ला बायनानैबाबो लाबोनांगौ नोंथांमोना। 1 बोसोराथ' बारलांबाय बिथांमोननि सरकार सलायनाया UPPL हान्जाना दा 2 बोसोरनि रानिं सोलिगासिनो दङ आरो 3 बोसोरा क्लियारलि गोथार दङ फैगोनसो बिनि फैसाया। आं खावलायनो लुगैदों UPPL सरकार बा प्रमद बर' बिथांमोना बे 3 बोसोरनि फैसाखौ बा नैबे 3 खावसे होननांगोन बा 4 बोसोर रानिं सोलिगासिनो दायो 4 बोसोर रानिं दंबावो जेनेबा बे फैसाखौ बिथांमोना भारत सरकारनो हरफिन बा आसाम सरकारनो हरफिन आरो जोंनि बर'नि जिथु सेंग्राफोर बा बिरफोर जोंनि बर' हारिनि थाखाय नांग्रा बिथांमोना उदां खालामनांगौ। जुदि नोंथांमोना जुदि उदां खालामनो हायाबा बायनानै लाबोफिननो हायाब्ला नोंथांमोना बे फैसाखौ जिथु 3 बोसोर बा नैबे सोलिफुबाय थानाय बोसोरखौ लाना 4 बोसोरनि जिथु फैसा दङ बे फैसाखौ नोंथांमोना थाइसेबो बाहायनाङा। नोंथांमोना बे फैसाखौ रायजो राजाफोरनो गारि हमनानै हो खरसा खालामनानै हो। रायजो राजाफोरा लैहोर लैहोर थांगोन। बबे जेलाव NDB सेंग्राफोर दङ जों बख'ना लायगोन। गुवाहाटियाव सेन्ट्रेल जेलाव गुवाहाटिनि बै दिसपुर गुवाहाटिनि बै हाइकर्टखौ जों बर' रायजो राजाफ्रा थांनानै गेट आउट खालामहैगोन। जों बेंदिंहैगोन आरो होख्रावहैगोन आरो जों दाबि खालामनानै बर'ना लाबोगोन। रायजो राजानो थांगोन बे रायजो राजानि लुबैनाय। जुदि सरकारा दाबि खालामनायाव जुदि मानियाब्ला रायजो राजानि बिनाव मानियाब्ला जों बे सेन्ट्रेल जेलफोरखौ जोङो गोसो जायोब्ला देफाय दुफाय खालामनानैबाबो जोङो बुख्रुब बुसि खालामनानैबाबो जों बरनना लाबोगोन। जोंजों लोगोसे थागोन मिडिया थागोन। जोंखौ सोर गुलि गावो ना मा खालामो खामथों आसाम सरकारा जों दिन्थिगोन। BTR सरकारा जेबो मावनो हाला बे 100% 4 बोसोराव 4 बोसोर क्लियार दंबावो बे 4 बोसोराव बिथांमोना जेबो मावनो हाया जों बोसोरसे थांनायाव नुखाबाय। बिनिखायनो खावलायदों बिथांमोना बे 4 बोसोरनि फैसाखौ रायजो राजानोनो बे बिर जोहोलावफोरखौ उदां खालामनायाव खरसा खालामनांगौ। बे रायजो राजानि लुबैनाय रायजो राजा लुबैदों UPPLआ बरननांगौ उदां खालामनांगौ। नोंथांमोना हायाबा रायजो राजानो हगार। आरो बै जिथु BTCआव लामा बानायनो गोनां दालां बानायनो गोनां बहाबा दै होनो गोनां बिदि फैसाफोरखौ जेबो होनाङा। नोंथांमोना साकरिबो होनाङा BTRआव बा BTCआव। बेफोर फैसाखौ ज' खालामनानै रायजो राजाफोरनो खरसा खालामनानै हो। जों नरेन्द्र मदि फैनायाव 2020 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव क'क्राझाराव जोङो 7 लाखनिबो बारा बर'फोरा नुजाहैनो हादों। जों आसामाव 35 लाखनिबो बारा बर'फोर दङ जाहैदों। होमबा जोङो 15 लाख 20 लाख जों बर'फोरा नुजाहैगोन। जों गुवाहाटिखौ बेंखनहैगोन। बेबायदि बेंखननानै जोङो खिथिगोन आरो जों लाबोगोन। जोंजों लोगोसे मिडिया थागोन। जोंजों लोगोसे गोबां दा इउटिउबारफोर ओंखारबाय। जों ससियेल मिडियायाव दिन्थिगोन। जोंनि जारिमिनखौ जेसेबां एखुमानो नाजा दावखाफोरा नाथाय जों दिन्थिनो हागोन दा आथिखालाव दिन्थिनो हायोसै। दानि जिथु न' सिफाय जानाय बे जारिमिनखौ गोदो मिथियामोन। गोदो ससियेल मिडियायाव ओंखारामोन। दानि जुगाव मानो दावराव जादों मानो रायजो राजाफ्रा नुथिंदों। दानि जुगाव जाबाय ससियेल मिडिया बारा जाबाय। दानि जुगाव जाबाय गोबां जानबुंफोरा ओंखारबाय। फेसबुकनो इउटुबनो इन्सटाग्रामनो गोबां बिदिनो सिस्टेमा फैबाय जोंनि गेजेराव। आरो दिनै जों जाम्बा जाना थानायनि सम नंला। बेनिखायनो खावलायदों BTR सरकारखौ नोंथांमोना जेबो मावनांला रन्जन दैमारिमोनखौ उदां खालामनांगौ। जुदि नोंथांमोना हायाब्ला रायजो राजानो हगार आरो नोंथांमोना बेब'स्था खालामना होनांगौ रायजो राजानो गुवाहाटिसिम थांनायनि खरसा पानि गारि हमनांगोन गारिनि थावनि गारि भारा बेफोरखौ नोंथांमोना खरसाल' खालामना हो। बास बर' रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर थांनानै आसाम सरकारनाव बिहैगोन बा भारत सरकारनाव बिगोन। जुदि मानियाबा जों बुफाय बुसि खालामनानैबाबो जों उदां खालामना लागोन। जोंनि मानसि जोंजों उदां थानांगौ। बेबायदि जोंनि बर'फोरनि गेजेराव दासान्दि बेबायदि समस्याया सोलिबाय थादों। आं खावलायदों बर'फ्रा खौसे थानांगौ आरो बर'नि जेसेबां इउटुबारफोर दं बा ससियेल मिडियाफोर दङ नोंथांमोना बर'नि जेसेबां जाथायफोर जादों बेफोरखौ खनसायनानै फेसबुक इउटुब मिडियाफोराव हगारनो नाजाबाय था। अब्लासो बर'फ्रा खौसे जानो हागोन आरो बर'फ्रा बा ट्राइबेलफोरा नासयजानायनिफ्राय गोजानाव थानो हागोन। स' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि जोंनि गेजेराव सोलिफुबाय थानाय जारिमिनखौ आं बेसेबांखिनि बुंनानै फोजोबबाय।